दा बेसर फोथाराव बेसर नायनो दंफैयो आरो जोंहानि बेसरनि हालोदखौ नुनानै आं जा दुखु मोनबाय। नोंसोरबो जोंहानि बेसरा माबायदि जानानै दं नायलांबाय था लोगोफोर। नायदो लोगोफोर जोंहानि बेसरनि हालोदा मा जानानै दङ। गासिबो मोननायनि महर लाजोब्बाय लोगोफोर नायलाय मोननायनि महर लाजोब्बाय माने बे मोनाखै मोननायनि महर मोननाय बायदि नुदों मोनाखै बियो माने बैयाव दंग' मोनसे दं आरो बै दंफां नुहुरनायावहाय बेयावहाय दंग'आव दै फैनानै दंग'आ बायफ्लंनानै दै लोमनानैहाय बेबायदि थैजोब्बाय आरो रास्लाबैयावनो जा दुखुनांथाव। देग्लायहाय जोंहा थावखौनो मोनजानो आसायानो गैला नै मोनजोब्बाय ओरैनो फिथाइ गैया मा गैया बिगासेसोआनो जागोन बिगासेनि बारासो जागोनदां लोगोफोर। मा खालामनो बोथोरानो खालामो जात जात बोथोरानो मोजां खालामनोबो हायो गाज्रि खालामनोबो हायो ना लोगोफोर। मैया खाथियाव देखायनोथ' नै बेफोरबायदि जालाजोब्बाय नै फिथाइयानो माने रायाखै फिथाइयानो रास्लाबैयावनो दै लोमना होबायना ओंखायनो थैजोब्बाय। एसे रानायबा बेसरा मोजाङै एसे रानायबाबो जेबो जानाय नंलामोन। दा बेसरानो रायाखै गोरलै गोरलैथारमोन नालाय बिबारल' गारहांथारदोंमोन बेयावनो दै लोमना होबाय। गैया दाबो होबावसै नै दै मा खालामनो आरो। मोनजोब्बाय आङो आरो न'आव थानानै होनहरदोंसोमोन जोंहाना बेसरा मोनबाय फुनांसिगोन होननानै खाथियाव फैनानै नायफैबा माबासो जानानै दं। मा खालामनो आरो सेस मोनजोब्बाय हनै हरै मोनजोब्बाय रानजोब्बाय। बेखौथ' फुनानै लाबानो गैखायाना फिथाइयानो सेस। मोनबाय होननानै फुनो लिंगासिनो आंहा बेखौनो मा जाबावगोन संसारालाय। हनै हरैबो बैनि बेयावल' गोथां एसे दङ दख्ला दख्लि नैफोरथ' सेसखाय नै बिगासेनि बारासो जागोन नैबेयावबो गेजेर गेजेरसो मोजां दङ गेजेर माने बै नै बिथिं सेर सेराव एसे मोजां दं आरो दानाखै नै दाबो लोगोफोर दैयानो नै मोननाय बायदिसो नुजोब्बाय फुनानैबो लाब गैया बेखौ। देग्लाय थावा बायनानैसो जानांसिगोन बायदि मोनबाय आङो। मोनजोबखाबायनोबा माखौ जागोन बेथ' आधा बस्थाबो ओंखारनाय नङा बासि फुबाबो। एसे नायलांसै नैबेफोरावबो सेस फिथाइ गैयै गोजासो नै मोननाय बायदि नुदोंना लोगोफोर। आरो नै गेजेराव बेसंगालि गोजा बेसंगालि फुनोबो जा खस्थ' जाखागोन बियो बेसंगालि गोजा बासि फुनांगोन ना गेजेर दङ बेसरानो हनै जा एसे दंमोन बेबो सेस।
देग्लायहाय बेसरा जोंहा आमदानि जागोनसो सानदोंमोन लायो आग्लाय फिग्लायनो नाथाय जाना गारबाय दैया। बै खिन्दिफोरावहाय एसे मोजां बै बे आरो सेवा बेसर दं बिथिं बे खिन्दियावहाय एसे मोजां दङ माया बुंगाबा नै बेयावथ' फिथाइयानो गैया नै राननायसो मा जानांगौसै बेबायदि जानानै थैजोब्बाय आरो एसे दं बेबो जंगले मंगले बेसर आरो सेवा बेसरा बारा ओंखाराहाय दंफांआलाय मोजां जादोंमोन फिथाइया बारा ओंखारा बेखिनिया मोजाङैनो दं आरो मोनसाबुन बेबायदि गोजानो जादोंमोन मालाय दै लोमनानै फोरबो सेवा बेसर लोगोफोर बे संगालियासो बांसिन नायलाय बे संगालियासो बांसिन नैबेयावल'सो एसे दं एसे नैफोरावथ' गैस्राखायानो होनजायो ओमफ्राय माबायदि फुनांगौ जाखो हाग्रा बंग्रा जंगलिया मंगलिया बासि फुनांसिगोन आरो थेमा नायनो बिदि ओमफ्राय नैबेयाव दै हाबाखै नैबे मोजां मोजाङैनो दं बे दख्लासे ओमफ्राय बै न' खाथिनि दख्लासे ओइथिंजाय मोजां आरो नैयाव दै हाबाखै नैबे मोजां ओमफ्राय ओइ बे सेवा बेसर गोथां नुहुरनाया बेयो मोजां दै हाबैया आरो नैयावथ' गैस्राखाया नै फिथाइफोरालाय सेवा बेसरा जा गिदिर बेखिनिल'आवलाय बेसे मोननोसै ने लोगोफोर नैया सेवा बेसरा फिसालाय जा गिदिर आइ होथारा हाग्रा बंग्रासो बेयावबो थिन बिगासो जख' जागौमोनदां फोनाया 3 बिगा माने 3 बिगा जास्लाबगोन जागोन जानाया 2 बिगासोआनो गाज्रि जाजोब्बाय जादोंनो सेवा बेसरासो नैबे जा मोजां जागोन बे मोनसेया बेसर बारियाव नै रग' नुथारदों बेफोराव बेखिनिफोरावनो जि मोनोसै आरो ओमफ्राय नैबे बारा गोजानबो नङा जोंहानि फोथारा लोगोफोर न' सेरावनो बैनि माइहुं माइ मा होनो दोनथुमनाय माइहुंसो ना मासो होनो बे जामना दोननायानो जोंहानि न'आ बारा गोजान नङा बैलाय नांजाबसो दुब्लिया माइ गायनायाव बारा टेनसन गैया दुब्लिनिफ्राय दै लाबो होनबानो खोनाखानायसो जाना दुब्लि खाथिबाथाय गायनो फुनो बारा खस्थ' मोना आरो गोजानबासो साहैनाय मानायावहाय लांगौ हाया रोगाबाय था नै सेवा बेसर मोनहां अबस्था